खुलुमबाय बयखौबो नोंथांमोना थाम्बनेलाव नायनानै मोनथिखाबाय जानांगौ मानव गेदेर खाम्फा बरगयारी बिथांजों मैयानि सानाव दसे सम मोगा-मोगि लानाय सुंद' भिडिअ क्लिप्स आं बे समावहाय लानानै फैनाय जादों। नोंथांमोना गोबाङानो नुखाबायबो जानांगौ मैयानि सानाव सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय एरालागा होनाय दरसे बर' गामियाव सनितपुर जिल्लायाव गोदानै दानानै होजानाय इउपिपिएल दोलोनि भट कमिटिनि मोनसे सावरायमेल जथुमा जानानै थाङो। बे भट कमिटिनि सावरायमेल जथुमायावहाय मानव गेदेर खाम्फा बरगयारी बिथाङाबो बाहागो लाफैदोंमोन। दा बे समावनो मैयानि सानाव मानव गेदेर खाम्फा बरगयारी बिथांजों दसे सम मोगा-मोगि लानाय सुंद' भिडिअ क्लिप्सखौ आङो नोंथांमोननो बे समावहाय लानानै फैनाय जादों। भिडिअखौ जोबजासिम नायनानै लाग्रो। भिडिअखौ जोबजासिम नायखांनायनि उनावहाय बिथांनि बुंनायखौ नोंथांनि गोसोआव मा साननाय सोमजिदों नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायलायबानो जाबाय। दीपेन बर' खाम्फा बरगयारी ইহঁতে দায়িত্ব লৈ পেলাই গৈছিল যে প্ৰমোদ বৰৰ লগত আপুনি বহিব লাগে। মইতো বহিম বুলি কৈছে কিন্তু আজিলৈকে হোৱা নাই। राजखान्थिनि नेताफ्रा जुदि ज' जायो जोबोद मोजां। आङो बिथाङा बे रोखोम बुंदोंब्ला आङो माने अयथासार मोजां गोसोजों आं बरायो। मानोना दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया जेब्ला ज' जानायनि खोथा बुंदोंमोन बिपिएफनि जानानै आंनो दैदेनदोंमोन। जोङो रिहन दैमारी, इमानुएल मुसाहारी, रबिनसन मुसाहारी आरो रबिराम नार्जारी आरो आंनि दैदेननायावनो सावरायनाया जादोंमोन। नाथाय जोंनि बिपिएफनि दैदेनगिरि बिथाङा जोंनि सायावसो दाउट जानानै आंखौसो गोबां खोथा बाथ्रा बुंनायनि थाखाय बे खौसे जानायनि खामानिया आगोलाबालानो थाबथानानै थादों। बेसेबाङाव देरहागोन दिनै बे समावहाय मोनसे एक्जाक्ट नाम्बार बुंनाया रावनिबो थाखाय सम्भब नङा। तबे आं बेखिनिखौ बुंगोन खारन 40टा समस्थियाव आं गिदिंजोबबाय, रायजो राजाफोरनि साननाय हनायखौ आं बुजिबाय। ओंखायनो आं बुङो जे इउपिपिएलआ हारसिंनो सरकार दानो हानाय जि नाम्बार नांगौ बे नाम्बारखौ इउपिपिएलआ मोनगोन। बिजेपिआ ओरैनो गोरा पार्टिखा। बेयो भारतनिनो बयनिख्रुइबो शक्तिशालीसिन राजनीतिक दल। सनितपुर बिश्वनाथ घपुर बेनि बर'फ्रा बर' साहित्य सभानि संग्राम, दुलाराय बर' फरायसा आफादनि संग्राम, बिएलटिनि संग्राम आरो एनडिएफबिनि संग्राम, डेम'क्रेटिक संग्राम, गणतान्त्रिक संग्राम आरो अस्ट्रनि संग्राम गासिबावबो बाहागो लाफाबोनाय मोजां समनि आरो गाज्रि समनि बिथांमोनहा मोनसे नुबोनाय मानसि आरो सन्मुखीन जाबोनाय मानसि। दा जे आसा लानानै जे दुख बेदना लानानै दङमोन बे जिल्लानि बर' फिसाफ्रा बावैसो इउपिपिएल सरकार दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरनि नाजानायाव गमामायैनो माखासे माने गामिया बड'लेण्डआव हाबबाय, माने बड'लेण्डजों सरजाब जाबाय। दा बेनि थाखाय बे ओनसोलनि बर' फिसाफ्रा गासिबो जोबोद रंजादों, जोबोद खुसि जादों। बेनिखायनो बिथांमोनहा प्रथमबारनि थाखाय एबार बिटिसिनि नागरिक जानानै बिटिसिनि दैदेनगिरिफोरखौ बर्डनि दारै बासिनायनि खामानियाव आगान होदों। गतिके बे प्रथमबारनि थाखाय भट होनानै गावनि दैदेनगिरिखौ बासिनायनि खामानियाव जोबोद खुसि खुसियैनो बे सनितपुर जिल्ला, बिश्वनाथ जिल्ला आरो गबरनि बर' रायजो राजाफ्रा इउपिपिएलनि बिजाथिफोरनो भट होनानै देरहाहोनो थाखाय बयबो जानजि खाफ्रादों। आं नुनानै खुसि जादों जे गमामायैनो बे जायगानि रायजो राजाफ्रा गावनि सुख दुखजों माने जरित थाबोनाय मानसिफ्रा दिनै मोनसे मुक्त मोननाय बायदि जादों। बड'लेण्डनि नागरिक जानो मोननानै, बड'लेण्डनि बर' फिसा जानो मोननानै बिथांमोना जोबोद खुसि जादों। हानि जि समस्या दंमोन बे हानि समस्याखौ समाधान खालामनायनि जिहेतु क्षमतायाबो बड'लेण्डनि आखायावनो दङ, बे हिसाबै हानि समस्याफोरखौ समाधान जासिगोन बेखौबो बिथांमोनहा नुहुरदों। स्कुल गैया जायगाफ्राव, स्कुल कलेजनि खोथाखौथ' बादो, प्राइमारि स्कुलफ्रानो गैया। दा स्कुल बानायनाय फरायनायनि बेलायावबो बिटिसि सरकारनि क्षमतायावनो दङ जेब्ला जायगा जायगा जेरैबायदि नांगौ स्कुल हस्पिटाल बानायनायनि हाबाफारियाबो बे जालांसिगोन।
लामा बान्दोथ' गैखाया आसाम गभर्नमेन्टआव बिबाय बायब्लाबो मोनखायाखै कारेन्ट खुन्थियाखौनो बख'फिनजादोंमोन दैखर मोनसे बानायफेरजायाखैमोन दा दै लोंनायनि थाखाय दैखरनिफ्राय आराम्भ खालामनानै कारेन्ट थिसननायजों आराम्भ खालामनानै लामा बान्दो गासिबो खामानिया बिटिसि गभर्नमेन्टनि दारैनो जासिगोन जोंनि बर' फिसा दैदेनगिरिफ्रानो बे ओनसोलनि दुखु सुखुखौ नाहरसिगोन बेनि थाखाय बयबो खुसिथार आरो भटखौ दस्रानो होआ इउपिपिएलनोनो होनो होननानै भट कमिटिया ग्रोम कमिटिनि मिटिं जादों बेवहाय नुजाफैनो हानानै आं खोब आरामदिथ बिनि बेलायाव नुनो मोनदों बिपिएफ पार्टिनि फैनानै बायदि बाथ्रा बुंफैनाय माबा खहा खालामनो हागौ नामा बिपिएफआ बे रोखोम माने गाज्रि जाथावथाव खामानि मावथ'यैया मोजां खारन दिनै बिपिएफनि सम गैला आंबोथ' बिपिएफनि भाइस प्रेसिडेन्टमोन डेपुटि चिफमोन आरो आं मानो इउपिपिएल दोलोआव फैखो गोबां खारन दङ दिनै बिपिएफनि मेइन उद्देश्यनिफ्राय बिपिएफआ अलरेडि गोजानाव दावस्रोदलांबाय माने उद्देश्यआनो सोलायबाय व्यक्ति सेन्ट्रिक जाबाय बेवहाय राजहुआ हारिनि जोंनि समाजनि सिन्था खालामनाया गोजाननि खोथा जानानै फैबाय बे खिन्थु बेराफारसेथिं इउपिपिएलनि एनार्जेटिक नेताफ्रा गोदान गोदान माने सेंग्रा जोलैनि नेताफ्रा दिनै हारि दानायनि हारिमु दाफुंनायनि राव सिबिनायनि राव फेदेरनायनि समग्र फिल्डआव जौगाहोनायनि खामानि दिन हर मेङाबालानो खामानि मावगासिनो दङ मोजां मोजां सिन्ताधारा लानानै खामानि मावगासिनो दङ बे समाव ओंखायनो बिटिसि बासिया बयबो ज' जाजाय इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरखौनो आरोबाव देश खुंनायनि मोनसे सुबिदाखौ होनांगौ बे समाव बुंबावदों दिपेन बर' खाम्फा बरगयारि आरो प्रमद बर' गासैबो जमा खालामनानै सावरायोब्ला आंबो सावरायगोन होननानै मानगोदा हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों नोंथाङा मा बुंनो सानो जोबोद मोजां जोंथ' खौसेखौनो लुबैयो जों खौसेखौनो लुबैयो हाग्रामा महिलारिल' नङा बर'आव सोरबा गुबुन दोलोआव थांनानै दंहैयोब्ला गासैबो बुद्धिजिबि दैदेनगिरि जोंनि मावथिफोर ज' थानानै मावनांगौ आरो धर्म भाबै ज' जायोब्लाबो राजनिति भाबै जुदि ज' जानो हाया अब्ला जोङो जोंनि मकसदाव सौहैनो थाखाय खामानि मावनो हाया खारन राजनितियासो गासिबो राजनितिया जुदि थिगब्ला राजनितिया जुदि गोराब्ला अब्ला जोंनि समाज नितिखौबो जोङो फोसाबनानै लानो हायो जोंनि धर्म नितिखौबो जोङो फोसाबनानै लानो हायो जोंनि रांखान्थि नितिखौबो जों बानायनानै लानो हायो राजखान्थियासो थिग जाग्रोनांगौ ओंखायनो राजखान्थिनि नेताफ्रा जुदि ज' जायो जोबोद मोजां आङो बिथाङा बे रोखोम बुंदोंब्ला आङो माने अयथासार मोजां गोसोजों आं बरायो मानोना दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया जेब्ला ज' जानायनि खोथा बुंदोंमोन बिपिएफनि जानानै आंनो दैदेनदोंमोन जोङो रिहन दैमारि इमानुएल मुसाहारि रबिनसन मुसाहारि आरो रबिराम नार्जारि आरो आंनि दैदेननायावनो सावरायनाया जादोंमोन नाथाय जोंनि बिपिएफनि दैदेनगिरि बिथाङा जोंनि सायावसो दाउट जानानै आंखौसो गोबां खोथा बाथ्रा बुंनायनि थाखाय बे खौसे जानायनि खामानिया आगोलाबालानो थाबथानानै थादों बेसेबाङाव देरहागोन दिनै बे समावहाय मोनसे एक्जाक्ट नाम्बार बुंनाया रावनिबो थाखाय सम्भब नङा तबे आं बेखिनिखौ बुंगोन खारन 40टा समस्तियाव आं गिदिंजोबबाय रायजो राजाफोरनि साननाय हनायखौ आं बुजिबाय ओंखायनो आं बुङो जे इउपिपिएलआ हारसिंनो सरकार दानो हानाय जि नाम्बार नांगौ बे नाम्बारखौ इउपिपिएलआ मोनगोन बिजेपिआ ओरैनो गोरा पार्टिखा बेयो भारतनिनो बयनिख्रुइबो शक्तिशालीसिन राजनीतिक दल गतिके भारतनि मोनफ्रोमबो खना खनला जायगायाव गावसिनि इडिअल'जि गावसिनि पार्टिनि खोथा बाथ्राखौ बिस्तार खालामनो थाखाय बिथांमोना हागौ माने गोरायै खामानि मावगोन थाखा दं बिसोरनाव बाहुबल दङ बिसोरनाव धन बल दङ सोरनाव मानि अभाब बिस्रा खिन्थु बिटिसि बासिनि अभाब अभियोगआ आलादा जोंनि नांगौ जोंनि दुख खस्थ'आ आलादा जायखौ नेशनेल पार्टिफ्रा बुजिनो हाया ओंखायनो बिटिसि बासिया दासिमहालागै बिटिसि दाजेननायनिफ्राय दासिमबो जोंनि बिटिसिनि सिंनि रिजनेल पार्टिनि सायावनो बिसास खालामनानै आगोलाव बिपिएफखौ सरकार दाहोदों दा इउपिपिएलखौ सरकार दाहोदों आरो फैगौ समावबो बे बिटिसि बासिया इउपिपिएलनो दायित्व होनानै भट होनानै देरहाहोनानै सरकार दानांगौ बे सिद्धान्तखौ अलरेडि लाखाबाय जे प्रप'जालमोन बेखौ बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा होबथानानै आन्दोलन खालामहोदों बियो सत्य किन्तु बे इन्डास्ट्रि जायोमोनब्ला
जोंनि ओनसोल जोंनि हारिया साख्रि बाख्रि मोननायनि सुबिदा फैगौमोन आरो जायगायाव इलेक्ट्रिसिटिनि एभेलेबिलिटिया बारायगौमोन इन्डास्ट्रि फेक्टरि लाबोनो हानायनि मोनसे सम जोंबो मोनगौमोन खिन्थु बेखौ जुदि बानाय होआ होननानै बुङोब्ला जोंनि दैदेनगिरिफ्रा बे बिराद अयनाय जागोन गासिबो दल संगठन दैदेनगिरिफ्रा इन्डास्ट्रि नांगौ होननानै बुङो खिन्थु दिनै एफा गिदिर इन्डास्ट्रि फैनो नागिरनायखौ मानो होबथादों मा इन्ट्रेस्ट दङ बेयो जोंनि रायजो राजानि थाखाय मोजां खामानि मावनाय जाखो ना गाज्रि खामानि मावनाय जाखो आंथ' सिदाय बुंगोन बिराद गाज्रि खामानि मावनाय जादों जोंनि एडुकेटेड सेंग्रा सिख्लाफोर जायफ्रा साख्रि मोनाखै बिसोरनो साख्रि सरकारा होजोबनो हाया गतिके बेनिखायनो जोंनि मानसिफ्रा हाजार मानसिफ्रा बेंगालराव थांदों लेबार मावहैदों बायदिसिना फेक्टरियाव खामानि मावदों माबायाव केरेलायाव थांदों माद्रासाव थांदों दिल्लीयाव थांदों बे रोखोम खामानि मावदों बे जोंनि जायगायावनो जुदि 40,000 crore इनभेस्ट खालामनानै पावार मोनसे इन्डास्ट्रि फैदोंमोन थार्मेल पावार बेवहाय गैयाब्लाबो 15,000 लकेल मानसिफ्रा बायदिसिना साख्रि मोननायनि सुबिदा दंमोन दा बेनिफ्राय बन्चित खालामनानै होनाय जाबाय गतिके फैगौ दिनाव बेफोरखौ दाखायथों आं बेखौ खावलायो मानोना बेयो जोंनि फिसाफोरनि भबिष्यत दानायनिसो प्रजेक्ट